तो एसेबाबो जों मिटिंखौ खालामनानै जे मोजां मोनदों गाहामै जे फैबाय थानाय दानाव जोङो मानो होनना बुङोबा इउपिएलपिनि जेंगोना जल्पना कलमाखौ नुनो मोनदों दि बिथांमोना जिहेतु पाब्लिकफ्रा बिसिना जिहेतु केन्डिडेटआ मोजां गैया स्पष्ट खोथा खारन इउपिएलपिनि खेथ्रआव नुनो मोनदों बिथांमोना जिर' ग्राउन्ड फ्ल'राव आं ओंखारगासिनो दं मानो होनोबा बिसिनि पुरा कन्डिशना बिराद गाज्रि जा बिसिनि थाखाय पारफेक्ट बेबायदि केन्डिडेट गैया ओंखायनो फैबाय थानाय दानाव जोंनि पार्टिनिफ्राय देरहानाय पिआरपि पार्टिनिफ्राय देरहानाय बे स्पष्ट खोथा बे क्लियार जाखाबाय खारन फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि पार्टिया ओरैबायदि साखाफारा जागासिनो दं गोबां जन'गोष्ठिफ्रा गासिबो जन'गोष्ठिफोरखौ लानानै जोङो जेरैखि जाया मानो लोगो लांनानै जों गोबां पार्टिनि मानसिफ्रा जों हेफाजाब होदों नोंगौ लैहोर लैहोर फैनानै खारन दिनै जोंनि बे गसाइगावनि मुखुमानि गेजेराव बांलाबारि होननाय मोनसे जायगायाव जों दिनै मिटिंखौ खालामनो सानगासिनो दं आरो लोगोसे खालामबायानो आरो गोबां समनिफ्राय जोङो गोबां जन'गोष्ठिनि मानसिफ्रा गोजोननाय थादों बिथांमोना बावहरदों जे फैबाय थानाय दानाव निस्सय जोंनि पार्टिनिफ्राय जोङो देरहागोनखौ स्पष्ट नुहुरदों मानो होनना बुङोबा दिनै गोबां समनिफ्रायनो नुनो मोनदों जे इउपिएलपिआ बिसोरनाव जिहेतु आं बारे बारे आगोलनिफ्राय बुंदों बेबायदि फिटेस्ट केन्डिडेट गैया जे बिथांमोननि गेजेराव गोबां जन'गोष्ठिनि टप लिडारफोरजों आङो सावरायदों बे सावरायनायनि गेजेराव जे बिथांमोना स्पष्ट खोथा बुंदों दे फैबाय थानाय दानाव आथिखालाव जे जेबो गैया बे लाथिख' आरो बे नंगौ थारैनो आरो जिहेतु मानो आं दिनै बुंदों इउपिएलपिनि खेथ्रआव बिथांमोननि थाखायसो एकदम बे स्पष्ट जेबो गैया फेक्टर गैया इउपिएलपिआ आरो फैबाय थानाय दिनाव जेरैखि जाया मानो जोंनि पार्टियाबो निस्सय देरहागोन आरो आं आसा खालामो जे पाब्लिक रिलेसन पार्टिनि स्टेट प्रेसिडेन्ट हिसाबै बे देरहासार जागोना खाथांखा आरो आङो चेलेन्ज बुंनानै बुङो चेलेन्ज लानाय बिथांमोनखौ जे इउपिएलपिआ जेसेबां सेस्था खालामा मानो बिसोरनाव फिटेस्ट केन्डिडेट गैया आरो फैबाय थानाय दानाव निस्सय लोंहोर आंजों नुजाफैगोन होननानै गोबां मानसिफ्रानो हेफाजाब होफैदों आरो गोबां जन'गोष्ठिनि गिदिर टप लिडार सात्र सन्थाननिफ्राय लानानै गोबां मानसिफ्रा जों आंनो हेफाजाब होदों आरो एसेखिनियाव बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।